जों नुदों देग्लायनि 2026 मायथाइनि निट इउजि जि एग्जामिनेसन, बेवहाय जों नुदों जोंनि बर' गथ'फ्रा माखासेया जों उथ्रिसारनायखौ नुदों, नाथाय गुबुन हारिनि रुजुनायाव निटनि जि रिजाल्ट, बे रिजाल्टआ जोंनि बर' फरायसाफोरनिखौ जों रुजुयोब्ला गुबुन हारिजों बिथांमोनजों रुजुजाया। दा जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै 2006 मायथाइनिफ्रायनो जोङो सोलोंथाइनि बिथिङाव जों खामानि मावबोदों। देग्लायनि 2026 मायथाइनि जि निटनि जि रिजाल्ट, बेखौ नुनानै जों बिराद समखिदों। जों लुबैयाखै दे जोंनि फरायसाफोरा गुबुन फरायसाफोरजों बादायनायाव माब्लाबो जेननांगौ, जों बेखौ लुबैयाखै। नाथाय जों नुदों जोंनि जायफोर परिबेस, जायफोर इनभाइरनमेन्ट, सोलोंथाइनि जिखि थोजासे जों बिथांमोननो जोङो फरायसाफोरनो जोङो होनांगौ फरायनायनि जि इनभाइरनमेन्ट, जों बेखौ होनो हायाखै। बे बेलायाव जों बिथांमोननो जिबायदि रिजाल्ट होनांगौ, जों बेखौ होनो हायाखै। नाथाय आं सानो जोंनि जायफोर सरकाराव दङ, जायफोर सरकार सालायदों, बिटिसि सालायदों, आसाम सरकार सालायदों, बिथांमोनखौ स्पेसियेलि बर' बिजोंनि जायफोर फरायसालिफोर दङ, जायफोर दाबो भेन्सार जानानै दङ, बैफोर भेन्सार जानाय स्कुलफोरखौ जुदि सरकारि खालामोब्ला आरो जायफोर भेन्सार स्कुलफोर दङ, बे भेन्सार स्कुलफोरखौबो जायफोराव फोरोंगिरि थोजासे गैया, बेफोरबो जुदि फोरोंगिरिफोरखौ थोजासे थिसनोब्ला जों सानो फैबाय थानाय समाव जोंनि फरायसाफ्राबो जिखिनि कम्पिटिटिभ एग्जामफोर दङ, बेवहाय गुबुन हारिजों समब्रा समब्रि जोङो बादायलायनो हागोन, बेखौ जोङो मोनसे मिजिंथिनाय दं। आरो बे बेलायाव आङो दिथागिरिफोरखौ, फोरोंगिरिफोरखौ आरो जोंनि जे फरायसाफोरखौ बिराद खस्थ' खालामनानै बर' हारिखौ सोलोंथाइनि गेजेरजोंनो जों सिनायथि होनो हायो नामा, बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो सानदों। आरो बे बेलायाव बयखौबो बिबान लानानै खामानि मावनो थाखाय आं खावलायहरबाय।